जाबाय रेडि जाबाय रेडि मा होनांगौ जाखो आयौ किकि हेलौ टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आं इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय दायो जोङो नै भिडिअ खालामगासिनो आरो ना सर्ट मुभि फैगासिनो नोंथांमोना साननैनि उनाव नुगोन ओइ नै एक्ट्रेस सानैबो वाव नै बिथांमोना केमेरा खालामसिगोन आरो थ' नोंथांमोना जायफोर नायनो गोसो बिएन प्रडाक्सनाव थांनानै नायबानो जाबाय आरो ना थ' लोगोफोर नैया लकेसना जोबोद मोजां समायना जायगाया बेयावनो लाबाय आरो जोङो जायफोर बिथांमोना आंनि बिएन प्रडाक्सन चेनेलाव नुवाखै बिथांमोना बे चेनेलाव थांनानै नायहैब्लानो जाबाय आरो ना दायो जोंनिया शुटिं लागासिनो लोगोफोर नायलांबाय थादो बाखिखौ जों उनाव देखायनोसै दायो जोङो ओंखाम जानो थाखाय हटेलाव फैबाय आरो नेया मेदाम हांनाया मा बेदर जागोन सोर ओइ खोन्थादो लकेल मा लकेल जागोन लकेल दाउ बुंलाय लकेल मा लकेल मानसिया लकेल नालाय मा लकेल जागोन लकेल दाउ लकेल अमा जाया थिगानो दोङो दा जोङो ओंखाम जानोसै आरो ओंखाम उखैबाय बेलासिनि 3 PM जाबाय बारबायसो दां माने ओंखाम उखैलायनानै मानसिफ्रा अबस्था गैया जाबाय नालाय ओंखायनो ओंखाम जाग्रा लानोसै बिथांमोनाथ' अबस्थानि गैला खिन्थु मबाइलाव थुनायाव बिराद बोलो एनार्जि थायो बिसोर शुटिं थाबायनोबो हाया खिन्थु मबाइल थुनायाव एनार्जि थायो बिसोर बेस्थ' गोजा गावबा गाव मबाइलफ्रा आंलाय सोरदो रायज्लायबावगोन दालाय आंहा मबाइल थुनो गैया ओंखायनो मबाइल थुबाय आरो रावदोबो रायज्लायनो गोनां गैयैखायनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन नायलांबाय थादो खानाय मोनफायबाय जानोसै आरो ना जादो लागायदो आंनिया दिनै मिरामिससो मिरामिस जादो wah ini jual dia gombong sudah mati जाबाय ना जाखाबाय बिराद ओंखाम उखैदों नालाय माने बेलासिनि 3:30 खालाय जाबाय ओमफ्राय ओंखाम जाबाय आरो आंनिया खिन्थु दिनै मिरामिससो दे दिनै मंगलबार ना ओंखायनो दिनै जाबाय थानोसै लोगोफोर wow